खुलुमबाय स्टुडियोआव दङ उदांस्रि मोसाहारि मोनसे गिदिर खौरां लाख लाख रेशन कार्डनि मुलाम्फा मोनग्राफोरनि थाखाय मोनसे गिदिर खौरां नोंथाङा रेशन कार्डनि EKYC नि मावनांगौ खामानिखौ मावना लाबायना जुदि नोंथाङा रेशन कार्डनि EKYC खौ दासिमबो खालामना लायाखै अब्ला सिन्था खालामनांगौ गैया मानोना बे समाव EKYC होनायनि समसिमाखौ बारायबाय थांनाय समाव रेशन कार्डनि EKYC होनाय समखौ 25 जुनसिम होदोंमोन नंगौ EKYC नि हाबाखौ 25 जुनसिमल' होनाय जादोंमोन नाथाय बे समाव रेशन कार्डनि EKYC होनाय समसिमाखौ बारायबाय नोंथाङा दासिमबो EKYC नि खामानिखौ मावना लायाखै अब्ला नोंथाङा जेबो सिन्था खालामनांगौ गैया सम थायैयाव नोंथाङा EKYC नि हाबाखौ मावना लानो हास्लाबाखैबा फिन आरोबाव सम मोननायावनो मावना ला मानोना नोंथाङा EKYC नि हाबाखौ मावना लाया अब्ला सोरखारि रेशनखौ मोननाय नङा बेनि थाखाय नोंथाङा रेशन गलादारजों सोमोन्दो लाखिनांगोन रेशननि मुलाम्फा मोनग्रायाव मुं सोफानोब्ला नोंथाङा EKYC खौ होनांगोन फिन फोरमायबावदों दि बे समाव रेशन कार्डनि EKYC होनायनि समसिमाखौ बारायबाय रेशन कार्डनि EKYC नि हाबाखौ 25 जुनसिमल' होनाय जादोंमोन नाथाय बे समाव रेशन कार्डनि EKYC होनाय सिमाखौ बारायबाय नोंथाङा EKYC नि हाबाखौ मावना लाया अब्ला सोरखारि रेशनखौ मोननाय नङा बेनि थाखाय नोंथाङा रेशन गलादारजों सोमोन्दो लाखिनांगोन रेशननि मुलाम्फा मोनग्रायाव मुं सोफानोब्ला नोंथाङा EKYC खौ होनांगोन खुलुमबाय स्टुडियोआव दङ उदांस्रि मोसाहारि मोनसे गिदिर खौरां लाख लाख रेशन कार्डनि मुलाम्फा मोनग्राफोरनि थाखाय मोनसे गिदिर खौरां नोंथाङा रेशन कार्डनि EKYC नि मावनांगौ खामानिखौ मावना लाबायना जुदि नोंथाङा रेशन कार्डनि EKYC खौ दासिमबो खालामना लायाखै अब्ला सिन्था खालामनांगौ गैया मानोना बे समाव EKYC होनायनि समसिमाखौ बारायबाय थांनाय समाव रेशन कार्डनि EKYC होनाय समखौ 25 जुनसिम होदोंमोन नंगौ EKYC नि हाबाखौ 25 जुनसिमल' होनाय जादोंमोन नाथाय बे समाव रेशन कार्डनि EKYC होनाय समसिमाखौ बारायबाय नोंथाङा दासिमबो EKYC नि खामानिखौ मावना लायाखै अब्ला नोंथाङा जेबो सिन्था खालामनांगौ गैया सम थायैयाव नोंथाङा EKYC नि हाबाखौ मावना लानो हास्लाबाखैबा फिन आरोबाव सम मोननायावनो मावना ला मानोना नोंथाङा EKYC नि हाबाखौ मावना लाया अब्ला सोरखारि रेशनखौ मोननाय नङा बेनि थाखाय नोंथाङा रेशन गलादारजों सोमोन्दो लाखिनांगोन रेशननि मुलाम्फा मोनग्रायाव मुं सोफानोब्ला नोंथाङा EKYC खौ होनांगोन फिन फोरमायबावदों दि बे समाव रेशन कार्डनि EKYC होनायनि समसिमाखौ बारायबाय रेशन कार्डनि EKYC नि हाबाखौ 25 जुनसिमल' होनाय जादोंमोन नाथाय बे समाव रेशन कार्डनि EKYC होनाय सिमाखौ बारायबाय नोंथाङा EKYC नि हाबाखौ मावना लाया अब्ला सोरखारि रेशनखौ मोननाय नङा बेनि थाखाय नोंथाङा रेशन गलादारजों सोमोन्दो लाखिनांगोन रेशननि मुलाम्फा मोनग्रायाव मुं सोफानोब्ला नोंथाङा EKYC खौ होनांगोन Religion.